मर्निं बयनिसिमबो नैयो जोङो थांनो ओंखारबाय नै रुमा जोंनिया 10टायावनो माने चेक आउट खालामनांगौनो बे बिरला मन्दिरनिफ्राय ओमफ्राय जों दा रेडि जाजोब्बाय नै निना हरदे थांनोसै गोनांनि बाय बाय औ दा जोङो लागेजफोरखौ लानानै माने रामलीला केम्पसिम थांनांगौनो बेयाव थांनोसै दिनै बाय बाय होथ'सिगोन रुमखौ थांनोसैलाय एकदम बोरैबा जाखाबाय देहायानो जायाखै नोंसोरनिया फायदोनो गथ'फ्रा ओंखारख'नो हायाखैनो थफ्ला थफ्लियानोसै थिख'ख'नो हायाखै खथं खाथां आइ गोजा नामा ओमफ्राय गासिबो रेडि जाजोब्बाय जोंना दा एसे प्रब्लेम जालायबाय नै अबाव थागोन अबाव मागोन हा थांनोसै जोङो दानिया नै ओंखारलांनोसै थादो आब' नोंसा बेरायहैदो बाय बाय होनथ'नोसै बिरला मन्दिरखौ बिरला टेम्पोलनिफ्राय जोङो रामलीला केम्पसिम फैनानै लागेजफोरखौ बेयावनो दोननानै फैबाय आरो सिगाङावनो जोङो सहर बाजाराव थांबाय आरो ओमफ्राय बिनि उनाव बिराद भिर ओमफ्राय होंगो दोंगो ओमफ्राय बेयाव आरो जेबो बिदि लाथाव इन्टारेस्ट जेबो आं नुवाखै स' ओंखायनो आङो लादिया ओमफ्राय खाथियावनो बे लाल किल्लायाबो दंखायोमोन नालाय बेयावनो दान्दिसे सम बेरायना फैनोसै होननानै फैबाय आरो जोङो मोजां मोनबाय बेरायनानै ओरैनो बाखिफ्राथ' गासिबो जे माने बेरायनो थांजोबदों आरोना गारि माने बुक खालामनानै ओमफ्रायो जों खावसेया आरो बिदिनो बेरायनो थांथ'ला होननानै थांनाय जायासै आरो माखौबा माखौबाथ' नुखांखाबायमोनबो नालाय बेनि थाखायनो थाङासै मानो होनबा इण्डिया गेट लटास टेम्पोल बिदिनो माखौबा नायखांजोबखाबायमोन आरोना ओमफ्रायो आङो कुतुब मिनारखौ नायनाय जायाखै अब्लाबो आं थाङासै माने बिदिनो मेगन मोदै जाबाय थानानै ओमफ्राय बिदिनो प्रग्रामफ्राव आरो जानायफ्राबो बिदिनो माने टाइम मथे जानाय बिदिनो जाया नालाय ना गद जाया मोजां देहाफोरखौबो मोजां मोनैखाय माने बिदि थांथिंनो बेरायनो थाङासै आरो लाल किल्लायावनो बेरायफैबाय दान्दिसे सम बिसोरखौसो बिराद नुयो मानसिफोरखौ ना जा भिर नै जङा हाबफैबाय जोंहा दानिया बेरायनोसै एसे नायथिंलिथ' नायनो बे एखे बायदिखौनो मोनजोबो अब्लाबो माने नैबे सिङावहाय मोनसे बाजार दङ बेयावहाय एसे फिसा फिसौ बिदिनो माने बाजार खालामबाय जायनो मा नांगौ बिदिनो बाजाराव गावबा गाव हाबबाय दखानफोराव ओमफ्राय बिदिनो बुस्थु गावबा गाव कालेक्सन खालामनानै लाबाय आरो ओमफ्राय आंबो बेयावनो मोनसे पार्स लानायसै आरो मोनसे पसन्दनि बेग मोननायखाय लाबाय आङो अयथासार भिरलै अयथासार भिर
मानसियानो मानसि नागिरना मोनाखै नोंसा मालानो ओमफ्राय सिंथाराव हाबलांनानै मिउजियाम दङमोन नैबे नुहुरनायानो मिउजियाम आरो मिउजियामखौ खिन्थु माने नायनाय जायासै आरो ना माने मिउजियामाव हाबनाय लोगो लोगो टाइम नांगौ जायो माने हाबबाथाय माने मोजाङै नायनो लुबैयो आरो ना मोनसे मोनसेनो माने थाथ'नानै आराम नायनो लुबैयो खिन्थु बेबायदि नायनो थाखाय जोंनाव माने टाइम गैयामोन बिनि थाखायनो थाबनो माने थांनानै आरो जोङो स्टेशनसिम थाबनो थांनानै थाहैनांगौ होननानै बुंनायखाय दसेल' सम नायदिंबाय आरो जोङो बाजार खालामखांनानै बांद्राय गोबावहाय थाबाय थायासै गोलाव लाइन ने आयौ रेलवे स्टेशनावबो चेकिं जागासिनो दङ जोंनिया हाबलांनो थाखाय ओमफ्राय बिराद बुरजा बिराद गोलाव लाइन जाबाय नै सासे अबेनिबा आबै दंफैयो बेयावबो आं मिथियाहाय आबै नोंखौ आं लांफानो हानाय नङा आबै सना आं नोंखौ लांफानो हानाय नङा एथ' बुरजा चेकिंआव एक्सुवेलि माने ट्रेन गंनैनि मानसिया बेयाव माने जमा जाफैबाय बेनि थाखायनो बांद्राय अभार माने भिर जाबाय आरोना मोनसेया 11टायावसो दङ ओमफ्राय मोनसेया 8टायाव जि गोलाव लाइन केन्थ'बावबाय सासेया बेगावनो जिरायबाय आं हाला फाइनालि ट्रेनाव गाखोबाय जोङो ओमफ्राय बेनि उनावहाय फुरा उन्दुलाजोबना थाखानानै ओमफ्राय फुङाव सिखारबाय ओरैबाय ओमफ्राय ब्रेकफास्टआ जोंनिया मर्निंआव बिराद लेटै सफैदों आरो मानो होनोबा एक्सुवेलि ट्रेनानो जोंना लेट जाखाबाय नालाय बेनि थाखायनो जोंना ब्रेकफास्टफ्राबो माने लेट जाबोनायसै आरो टाइमिं मथे जायासै अब्लाबो जाबाय जोङो लेटै मोनफैबाबो उपायथ' गैया जाखाथ'नांगोन नालाय माखासे जोङो फ्रुइट्सफोर लानानै फैखादोंमोन स' बेफोरखौनो जाबाय सिगाङावहाय जि दावराव नै जोंनिया हिनजाव जाथिनिफोर नालाय अयथासारखा माने ओंखारनो गोनांनि भिडिअ लाबाय आङो फिसानो गथ'फोरखौ गासिखौबो बिदाय होजोबसिगोनखाय फंबाय बिनानावफोरखौ ओंखाम मोनजाहोसिगोन ओंखाम जानोसै जोंहा बा मा जल दाउ जल नै बिनति लीला प्रिति जुरि लुगै जोंहा नोंसा नोंगुमै संनायखौ जानोसैयानो नै फुरा मैगं खांनाय ओमफ्राय जारि खानसिंसा जोग्लावरि ओमफ्राय बिराद बुरजा मैगं दं बेयाव ओमफ्राय नैबे एकदम बेयावबो दाउ आलु लेस्रा माने सबाय बिमा